बिपिएफनि समाव भैरबकुन्द समस्तिया बयनिख्रुइबो बेकवार्डसिन गारसोना दोनजानायमोन। लामा सामा जेबो गैयामोन, दलं बायदिसिना जेबो गैयामोन, जेबो राजुहुवा बेबायदि अनुस्थान प्रतिষ্ঠাन बिथांमोनहा जेबो बानायाखैमोन। बिथांमोना प्रमान होबानो जाबाय, बिथांमोननि समाव बबेहाय मा मावदों बेनि माखौ दिन्थिबानो जाबाय। बिपिएफनि समाव भैरबकुन्द समस्तिया बयनिख्रुइबो बेकवार्डसिन गारसोना दोनजानायमोन। लामा सामा जेबो गैयामोन, दलं बायदिसिना जेबो गैयामोन, जेबो राजुहुवा बेबायदि अनुस्थान प्रतिষ্ঠাन बिथांमोनहा जेबो बानायाखैमोन। डेभेलपमेन्ट हिसाबै बिथांमोना साफा सानै लिडारखौ, साफा सानै सुबुंखौ, मावथिखौ धनि खालामदों, गोनां गोरा खालामदों, खिन्थु एज ए हल कमिउनिटिनि थाखाय, एज ए हल जातिनि थाखाय जौगानाय जेबो खामानि मावाखै। बेनिखायनो बिथांमोना आनखि गोबां जोंनि बे भिसिडिसिनि अफिसखौनो आद्रा खालामना गालांदों, लुफुंजोबनो हायाखै। गोबां जायगायाव बे सरकारि न'फोरखौ बेबायदि आद्रा खालामना गालांदों, लुफुंजोबनो हायाखै। लामा सामाथ' बानायखायाखै, गाङलिया लामाफोरखौ जिखिनि बानायदों बे प्रधानमन्त्रि ग्रामिन सड़क योजना आन्दारावल'सो मोननै मोनथामसो लामा बानायदों बिथांमोना। बेनि बायदि गामि ओनसोलनि कानेक्ट बे भिलेज कानेक्टिं र'डखौ बिथांमोना खुनु दिन बानायाखै। दा बेनिखायनो जोंनि भैरबकुन्द ओनसोलाव हान्था मेलाया जोबोद असुबिदामोन। साइकेल सालायजानाय लामायानो खोब खमसोमोन, मटर साइकेल बा मटर सालायजानायनि बाथ्रायाथ' बादानो हो। बेनिखायनो जोंहा बहुद असुबिदामोन। खिन्थु जों थांनाय 4 बोसोराव बे ओनसोलनि भैरबकुन्दनि फ्राय गामिफोरनि लामाफोरखौ जों बानायजोब्बाय। अबयसे जों पाक्का खालामजोबनो हायाखै एबा सिसि ब्लक होनो हायाखै, खिन्थु सेन्ड ग्रेभेल होनानै अन्तत मटर गारि खारनो हानाय बेखिनि माखौ फेसिलिटिखौ जों बानायना होजोब्बाय। बेनिखाय दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मा मावदों बेखौ रायजोफ्रा सोंगासिनो दं, बिथांमोना जबाब होनो हायाखै। आरो এইबार बेनिखायनो बिसायख'थियाव बिथांमोना रायजोफोरजों मोगा मोगिनो गोबां जायगायाव सोंजानो गोनां जादों, केम्पेइन खालामनो हायि बायदिबो जादों दाबनै दाबसेन जायगायाव। खारन बिथांमोना 17 बोसोर मोनसे खाबु मोन्दोंमोन, जेखौ मोजाङै बाहायनायमोनब्ला अन्तत दिनै नैबे इउपिपिएल सरकार, इउपिपिएल पावाराव फैनानै मावनो गोनां जेबो खामानि थानाय नङामोन। दा बिथांमोना मावैखाय जों मावनो गोनां जादों आरो जों मावलांबाय थागोन। बिथांमोना प्रमान होबानो जाबाय, बिथांमोननि समाव बबेहाय मा मावदों बेनि माखौ दिन्थिबानो जाबाय। बिपिएफनि समाव भैरबकुन्द समस्तिया बयनिख्रुइबो बेकवार्डसिन गारसोना दोनजानायमोन। लामा सामा जेबो गैयामोन, दलं बायदिसिना जेबो गैयामोन, जेबो राजुहुवा बेबायदि अनुस्थान प्रतिষ্ঠাन बिथांमोनहा जेबो बानायाखैमोन। डेभेलपमेन्ट हिसाबै बिथांमोना साफा सानै लिडारखौ, साफा सानै सुबुंखौ, मावथिखौ धनि खालामदों, गोनां गोरा खालामदों, खिन्थु एज ए हल कमिउनिटिनि थाखाय, एज ए हल जातिनि थाखाय जौगानाय जेबो खामानि मावाखै। बेनिखायनो बिथांमोना आनखि गोबां जोंनि बे भिसिडिसिनि अफिसखौनो आद्रा खालामना गालांदों, लुफुंजोबनो हायाखै। गोबां जायगायाव बे सरकारि न'फोरखौ बेबायदि आद्रा खालामना गालांदों, लुफुंजोबनो हायाखै। लामा सामाथ' बानायखायाखै, गाङलिया लामाफोरखौ जिखिनि बानायदों बे प्रधानमन्त्रि ग्रामिन सड़क योजना आन्दारावल'सो मोननै मोनथामसो लामा बानायदों बिथांमोना। बेनि बायदि गामि ओनसोलनि कानेक्ट बे भिलेज कानेक्टिं र'डखौ बिथांमोना खुनु दिन बानायाखै। दा बेनिखायनो जोंनि भैरबकुन्द ओनसोलाव हान्था मेलाया जोबोद असुबिदामोन। साइकेल सालायजानाय लामायानो खोब खमसोमोन, मटर साइकेल बा मटर सालायजानायनि बाथ्रायाथ' बादानो हो। बेनिखायनो जोंहा बहुद असुबिदामोन। खिन्थु जों थांनाय 4 बोसोराव बे ओनसोलनि भैरबकुन्दनि फ्राय गामिफोरनि लामाफोरखौ जों बानायजोब्बाय। अबयसे जों पाक्का खालामजोबनो हायाखै एबा सिसि ब्लक होनो हायाखै, खिन्थु सेन्ड ग्रेभेल होनानै अन्तत मटर गारि खारनो हानाय बेखिनि माखौ फेसिलिटिखौ जों बानायना होजोब्बाय। बेनिखायनो दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मा मावदों बेखौ रायजोफ्रा सोंगासिनो दं, बिथांमोना जबाब होनो हायाखै। आरो এইबार बेनिखायनो बिसायख'थियाव बिथांमोना रायजोफोरजों मोगा मोगिनो गोबां जायगायाव सोंजानो गोनां जादों, केम्पेइन खालामनो हायि बायदिबो जादों दाबनै दाबसेन जायगायाव। खारन बिथांमोना 17 बोसोर मोनसे खाबु मोन्दोंमोन, जेखौ मोजाङै बाहायनायमोनब्ला अन्तत दिनै नैबे इउपिपिएल सरकार, इउपिपिएल पावाराव फैनानै मावनो गोनां जेबो खामानि थानाय नङामोन। दा बिथांमोना मावैखाय जों मावनो गोनां जादों आरो जों मावलांबाय थागोन।